खुलुमबाय अनजाग्रा गासै आइ आफारि बिदा फंबाय आरो बिब' बिनानावमोन। आं साफ्रोमखौबो नैबे 2025 मायथाइनि गोदान बोसोरनि गोरबोनि अननायखौ साफ्रोमनोबो आंनि गोरबोनि हामलायथिखौ बावहरनाय जाबाय। जायफ्रा बे ज्योति प्राइम मिनिस्ट्रिखौ अरायसम बिथांमोना नायफ्लायबाय थायो आरो जायफ्रा दिनै बे ज्योति प्राइम मिनिस्ट्रिखौ नायदों बिथांमोननिसिमबो आंनि गोरबोनि अननायखौ नोंथांमोननो बे गोदान बोसोराव अननाय सिबिनायखौनो बावहरबाय। मानोना गोजाम बोसोराव नोंथांमोना गासै दुखु आरो सुखुनि गेजेरजों जानो हागौ मोजाङै मोजां बिदाय हरबाय आरो बे गोजाम बोसोराव गोबां मानसिफ्रा गावनि दुखु आरो सुखुखौ इसोरनि आखायावनो गथायनानै रंजा बाजानि एबा दुखु सुखुनि गेजेरजों बिदाय हरबाय। दा जों गोबांथार फरखा गनायफोरबो खोनादों आरो बे फरखा गनायफ्रा माने गोजाम बोसोरखौ बिदाय हरदों आरो गोदान बोसोरखौ बरायदों। बेनिखायनो फै बे समाव नोंथांमोननिसिमबो आंनि गेदेर भरसा आरो हामलायथि इसोरनाव आरज खालामनाय साफ्रोमबोनि बे गोदान बोसोराव नोंथांमोना इसोरनि गेदेर अननायजों मोजां नखर, मोजां थांखि, मोजां आसार भरसा गावनि नखर बेंनायाव, समाज बेंनायाव, हारिखौ सिबिनायाव, गावनि धोरोमखौ खुलुमनायाव आरो गावनि नखरजों लोगोसे बिजनेस खालामनायफ्राव, आबाद मावनायफ्राव आरो राजनिथि गेलेनायफ्राव साफ्रोमनि जिउ आरो गासै इसोरनि गेदेर अननाया नोंथांमोनजों थाथों। बेनो आंनि गेदेर भरसा। बेनिखायनो बे 2025 मायथाइनि नैबे बोसोर गोदाननि गेजेरजों नोंथांमोना गावनि नखराव बिमा बिफा बिदा फंबायजों खौसेथि अनलायनायखौ मिजिंथिनानै आंनि बे मोनसे भिडिअखौ नोंथांमोननो आङो लाबोबाय। नोंथांमोना फारि फारि बे सोमोनांथाव माखासे जाथायफोर जाय बुहुम रेकर्ड जानायखौ नोंथांमोना खोन्थानो थाखाय आखायाव लांदों। फै नोंथांमोना फारि फारि नायलांदो। बुहुमाव जों गोबांथार रोखोमनि जाथायफोर खोनानो मोनो आरो गोबां सोमोनांथावफोर जों खोनानो मोनो। बबेबा मोनसे खनायाव एबा बबेबा हादराव बबेबा बुहुमनि गेजेराव माबा मोनसे जाथायफोर सोमोनांथाव खोनानो मोनोब्ला जों मानसिफ्रा दान्दिसेब्लाबो खोनासंनो एबा नायनो एबा मिथिनो जों बयनिबो गोसोआव हाबिला। दिनै बेनिखायनो बे ज्योति प्राइम मिनिस्ट्रिनि गेजेरजों जाय जोंनि बे भारत हादरनि गेजेराव बुहुम रेकर्ड जानाय जाय जाथायफोरखौ लानानै आं नोंथांमोननि बे सावगारिखौ लाबोदों। नोंथांमोना बे सावगारिखौ नायोब्ला हयथ' गोजांसिगोन एबा सोमोनांगोन। बेनिखायनो जों बेहाय सोमोनांनांगौ बाथ्रा नङा। मानो बे गासैबो इसोरनि हरजानाय। मानसिया बाहाय जेबो बोलो गैया। जानो हागौ गुबुन गुबुन माखासे टेक्न'लजि बे मुगायाव मानसिफोरा गावनो बायदिसिना सोमोनांथावफोरखौ मावनो हागौ। जादु मन्त्रजोंबो सोमोनांथावफोर मावनो हागौ। नाथाय बेनिफ्राय माखासे इसोरनि गेदेर अननाय आरो इसोरनि माखासे महिमाफोरखौ जोङो बांसिन इसोरनि सायाव भरसा खालामनानै जों फैनो नांगोन। दा अनजागाफोर जानांगौ गोबां सोमोनांथाव जाथायफोरखौ जों खोनानो मोनो। जेरै सोमोनांथाव बेनोदि सोरबा डक्टरनि हेफाजाबजों मानसिया एबा सुबुङाबो बेबायदि सोरबा 6-7 जन गथ'फोर जोनोम होनाय। जेरै जिब जुनारफ्रासो सैमा अमाफ्रासो जेरै गोबांफोर बेबायदि जोनोम होयो। नाथाय मानसिखौबो जों बेबायदि जानायफोरखौ रेकर्डफोरखौ जों खोनानो मोनो। जानांगौ माखासे बे बैग्यानिक राहाजों डक्टरफोरनि हेफाजाबजों बेफोरखौ नुयो। नाथाय जाय माखासे जाथायफ्रा जोङो बे डक्टरनि हेफाजाबजों एबा सोरबा बैग्यानिक राहाजों एबा माबा मोनसे टेक्न'लजि बबेबा मानसिनि बानायनायफोरजों बे जाया। माखासेफ्रा इसोरनिफ्राय फैनाय। दिनै बे इसोरनिफ्राय फैनाय आरो बिमानि गोरबोनिफ्राय जानाय माखासे सावगारिफोरखौ नोंथांमोननो लाबोदों। जाय सावगारिफ्रा बेनोदि मानसिनि आसिया जेब्लायबो जों नुनो मोनो फारसेथिं मोनबा आथिङाबो मोनबा गासै जों बेसेबां 20 जेरै 5टा बे 5टा 10टा आथिङा मोनबा 20 साफ्रोम सुबुंनि आसिफ्रा बिदिनो जेरै मोनबा 20 जानो हागौ बबेबा जेब्रा जेब्रिफोर बारायदेरनायफोर थानो हागौ। नाथाय बेबायदि माखासे गोबांथार आसिफोर बेबायदि जानायफोरखौ जोङो नैबे सावगारियाव नुनो मोनगोन। जाय जेरै भारतनि गेजेराव जाय सासे देवेन्द्र भाई सुथुर होननाय बिथांनि आसिया ओरै फारसेथिं 7टा आरो फारसेथिं 7टा आथिङाबो 7टा गासै 28 गं बेबायदि बुहुमनि गेजेराव बिथाङा बे आसिया आरो बे आथिङा बे गासै 7टा जानाय 28 गं जानायखौ जोङो नुनो मोनदों। नोंथांमोना बे सावगारिनि सोमोन्दै आरो बिथाङा बबे जायगानि आं बेखौ नोंथांमोना आं दा फारि फारि खोन्थालांगोन। नोंथांमोना फै आरोबाव नोंथांमोना नायनो थाखाय अरायसम बे भिडिअनि गेजेरजों फारि फारि नुलांबावगोन। दिनै नोंथांमोना मिथिनो मोनबाय जाय आसि आथिंनि आरो आखाइनि आसिफोर बे आसिफ्रा जेरै अन्डागाफोर जेरै भारतनि जाय गुजरातनि जेरै बिथांनि
आथिंनि आखाइनि गासै टटेल 28 गं बे आसिफोरखौ जोङो बिथांनि माखासे आसिफोरखौ जों मोगथाङाव नुनो मोनबाय अन्दायगाफोर बिथांनि मुङा देवेन्द्र भाई सुथुर आरो बिथाङा भारतनिनो गुजरातनि बिथाङा सासे दंफां मिस्ट्रि खामानि मावो आरो मोजां चेयार टेबोल बानायो बे दंफां मिस्ट्रि खामानि मावनानै बे गावनि न'खरखौ सालायो जेरै गोबां मानसिफोरनि गेजेरावबो गुबुन खामानिफोर इसोरा होनाय दा बिथाङा मोनसे बे मिस्ट्रि खामानि मावनानै गावनि न'खरफोरखौ सालायो जेरै जोङो आइ मेरियाम आरो जसेफ आरो जिसु बिसोरनि गेजेराव जों सोरखौ नुनो मोनो जाय जिसुनि बिफा जसेफआ दंफां मिस्ट्रि खामानि मावनानै बे न'खरखौ सालायोमोन थिग बिदिनो देवेन्द्र भाइयाबो बेबायदिनो दंफां मिस्ट्रि खामानि मावनानै गावनि गथ'फोरखौ फोरोङो गावनि फिसाफोरखौ बियो फोरोङो आरो बेबायदिनो बिनि आसिफोरखौ बे दंफां हानायफ्राव बेबायदिनो बिनि माखासे खामानि मावनायफ्राव जों नुनो मोन्दों बिनि आसिया जेरै सातथा आरो आथिङाबो सातथा गासै टटेल 28 गं देवेन्द्र भाई सुथुरा जेब्ला बाजाराव थाङो गोबां मानसिफ्रा बिनि उनाव थांफानाय बेजों लोगोसे फट' आरो भिडिअफोर लायो आरो ससियेल मिडियानि माखासे मानसिफ्रा बिथांखौ लोगो हमनानै माखासे गावनि ससियेल मिडियाफ्राव बिथांखौ लानानै बेबायदिनो फोसावनायफोरखौ जों नुनो मोन्दों आरो जाय बाजाराव थांनाय समावल' नङा बिथाङा गारिजोंबो थाङो गावनि बाइकफोरजों थाङो साइकेलफोरजों थाङो आरो बिथांनि बे आसिफोरखौ नायनानै माखासे मानसिफ्रा सोमोनाङो आरो बिथांजों लोगोसे फट'फोर लाफायो आरो बिनि फिसालायाबो बे गावनि बिफानि सोमोन्दै खोन्थादों मानोना बियो बिफाया बिमानि गोरबोनिफ्रायनो बिनि आखाइनि आरो बे आथिंनि आसिया गासै बिदिनो सातथा गासै 28 गं आरो बे 28 गं आसिफोरखौ जों बुहुमनि गिबि बे रेकर्डआ बिथांनियाव देवेन्द्र भाई सुथुरनि गेजेरजों नुनो मोन्दों आरो बिनि फिसालाया सोरबा ससियेल मिडियानि गेजेरजों बियो मिथिहोदों आरो सोरबा टिभि रिपर्टारफोरनि गेजेरजों मिथिहोदों आरो बेबायदिनो जेरावखि थाङा मानो बिथांनि बे आसिफोरखौ नायो गोबां मानसिफ्रा सोमोनाङो आरो गोबां सोङो आरो बेबायदिनो माबा मोनसे सोमोनांथावखौ नुयोब्ला जोंबोथ' बेबायदिनो नायगोमायो थिग बिदिनो देवेन्द्र भाई सुथुरा बे आसिया आरो आथिङा बे 28 गं जानाया बे बुहुमनि गेजेराव गिबि बे आखाइ आसिनि आरो आथिंनि आसिफोरखौ लानानै बे गिबि बुहुम रेकर्डआ बे जादोंमोन गुबुन रेकर्डफोर थानो हागौ बायदिसिना फरायनायनि रेकर्डफोर थानो हागौ गेलेनायनि रेकर्डफोर थानो हागौ संसाराव गुबुन बुहुमनि रेकर्डफोर थानो हागौ नाथाय बियो बिमानि बे गोरबोनिफ्राय फैखानाय नैबे देवेन्द्र भाई सुथुरनि बे आसिनि 28 गंखौ जोङो नुनो मोन्दों आरोबाव नोंथांमोना आरोबाव फै नैथि बुहुम रेकर्डआ सोरनियाव जादों जों बेखौ नोंथांमोना फारि नुलांबावगोन आरोबाव जायगाफोर आं नोंथांमोननो मोनसे आरोबाव मिथिहोबावनो लुबैदों नैथि बुहुम रेकर्ड बेबो जाय अन्दायगाफोर जाय बेनि आसिया सासे आइजो 25 बोसोर बैसोनि बिथाङाबो बे भारतनिनो आरो बियो उरिष्यानिमोन गामिया खादाफादा होननाय आरो बियो उरिष्यानि आरो बे डिस्ट्रिक्टआ जादों गन्जाम होननाय उरिष्यानि बिनि रायजोआ उरिष्या आरो बेबायदिनो 25 बोसोर बैसोनि बे आइजोआ नाथाय आसिया ओरै 6 गासै 12 आरो नाथाय आथिङा 19टा अब्ला बे नैथि बुहुम रेकर्ड जाय आथिं आरो आखाइनि गासैखौ लानानै अन्दायगाफोर जाय बे 12 आरो आथिंनिया 19टा अब्ला बुहुम नैथि रेकर्डखौ जों बे सासे आइजोनिफ्राय मिथिनो जाय उरिष्यानि बे आथिंफोरखौ जों नुनो मोन्दों आथिंफ्रा गासै लानानै आथिंनि आसिफ्रा गासै 19टा अब्ला नायदो इसोरनि सोरजिनाय बेसे सोमोनांथाव जानो हागौ गुबुनै जों बायदिसिनाफोरखौ जोङो नुनो मोनगासिनो खोनानो मोनगासिनो दं बुहुमाव रेकर्डफोर बायदिसिना जानाय नाथाय नैबे बोथोरा खाथिखाय जोबनाय बोथोराव गोबांथार बायदिसिना सोमोनांथावफोरखौ जोङो नुनो मोनो मानोना बाइबेलनि गेजेरजों जों मिथिनो मोनो गोबां जोबनाय बोथोर गोबां सोमोनांथावफ्राबो जों नुनो मोनगोन हांखोफोर नुनो मोनगोन दा बेफोरखौ नुसेयावबो जों मिथिसेयावबो नाथाय बेफोरखौ जों जेबो सानाजासेनो जों इसोराव फोथायनो नागारै गावनि मोदोमनि थाखायल' गावनि साननायफोरखौल' जेब्लायबो जोङो जिउआव आखिनानै जोङो बेबायदिनो जिउ दानो सानो नाथाय इसोरनियाव जों गोसो सोलायनो नागारा बेनिखायनो फै अन्दायगा बे सोमोनांथावफ्रा जोंखौ जिउआव सिरि मोनहोनानै जों बिफा इसोरखौ जेब्लाबो संग्रिनो आरोबाव नोंथांमोननिसिम आङो माखासे जोंनि थामथि बुहुम रेकर्ड नाथाय बे थामथि बुहुम रेकर्डआ जायाखै नाथाय जोङो मिथिनो मोन्दों जोंनि बे भारत हादरनि गेजेरावनो बेंटल पारिसनि सिङाव जाय चिरां डिस्ट्रिक्टनि मोनसे गामियाव बे जाथाया जोंनि बर'नि गेजेरावनो जादों आरो बे सासे काथलिक न'खरावनो जादों बेखौ नोंथांमोना दा फारि मुलाम्फा फैयो आं उनाव दसे उनाव खोन्थाबावगोन
जेब्ला आंनिसिम गोबां मानसिफ्रा मबाइलनि गेजेरजों आरो गाव गावनि फिसाफोरनि थाखाय गावनि नखरनि थाखाय गावनि फिसायनि थाखाय बा गाव गावनि थाखाय सोरबा बिनो थाखाय आरो गुबुन गुबुन जाथायफोरखौ लानानै फोरमायहरो आरो बे फोरमायहरनायनि गेजेराव मोनसे नखरनिफ्राय आरो बेबायदिनो जोंनि बे बिटिआरनि गेजेरावनो बेंटल पार्सनि सिङाव थानाय औगुरि खाग्राबारिनिफ्राय मोनसे सोमोनांथाव बाथ्राखौ आंनो फोरमायहरदों बे फोरमायहरनाया जाय नखरनि बिगोमा खुरमा बे बुंदोंमोन आंखौ आमाय आंनि नखरनि सासे सुबुङा बे मोनसे हस्पिटालाव दङ जाय आइसि रुमाव मा जादों आं अन्नानै बिनि थाखाय बिदो मानोना बे गथ'आ 2 मास जाबाय 2 मास जाबाय आरो बे गथ'नि मुङा लिमा नार्जारि आरो बिफानि मुङा टिम'थिस नार्जारि जाय बियो सासे काथलिक आरो बियो औगुरि खाग्राबारि बेंटल पार्सनि सिङाव थानाय आरो बे चिरां डिस्ट्रिक्टनि जाय बे औगुरि खाग्राबारिनि जाय अन्दागा टिम'थि नार्जारिनि फिसाजो बे अखाफोर दाननै जाबाय अखाफोर दाननै जानायनि गेजेराव नाथाय जेब्ला बियो गथ'आ बेनि खर'आ लावनबाय आरो बे गथ'आ मा बे गथ'नि आसिया फारसेथिं 7था आरो फारसेथिं 6था आथिङा आरो बिदिनो 6था अब्ला आङो जायखौ गुबुन बे जों भारत हादरनि गेजेरावनो देवेन्द्र भाई सत्रनि गेजेरावसो नुनो मोन्दोंमोन आरो जोंनि बर'नि गेजेरावबो बिटिआरनि गेजेरावनो बे आसि फारसेथिं 7था फारसेथिं 6था आरो आथिङा 6था बेखौ जों खोनानोमोन आं सोमोनांदों आरो बेनि थाखाय बबे जायगायाव बेखौ फिट सोंहरनाय जादों आरो बेनि थाखाय आर'ज खालामदों मानि थाखाय माने बे गथ'आ आइसि रुमाव दङ जाय आइसि रुमाव थानाय बे गथ'नि मुंखौ लिमा नार्जारि होननानै दोनदों जेब्ला नाथाय गासैबो इसोरनि साबादि होनना बुंदों आं बेनि थाखाय आर'ज खालामदों जाय गथ'नि आसिया नोंथांमोना बेनि आसिखौ नुनो मोन्दों फारसेथिं 7था आरो फारसेथिं 6था आरो बे गथ' लिमा नार्जारिनि थाखाय जेब्ला आर'ज खालामो नाथाय गासैबो जोंनि आखायाव नङा इसोरनि आखायाव जाय लिमा नार्जारिखौ नाथाय इसोरा गावनो हरबाय टिम'थिनि फिसाजो महरै नाथाय गावनो लांफिनबाय बे गथ'आ रुंसारि जाबाय आरो बेजों अनदागाफोर बेनिखायनो दिनै आङो बे गथ'नि थाखाय जेब्ला बिनि आत्मानि थाखायबो बिदों बेनिखायनो गासै नैबे जति प्राइम मिनिस्टारनि गेजेरजों नोंथांमोनखौ आं गुरै खावलायहरो नाथाय बेखौ हाइलाइट खालामनो थाखाय नङा आंनि नैबे साबस्क्राइब एबा भिउ जानो थाखाय नङा बयखौबो नैबे गथ' लिमा नार्जारिया जोंनि बे बेंटल पार्सनि सिङाव थानाय जोंनि बिटिआरनि सिङाव थानाय चिरां डिस्ट्रिक्टआवनो बे आसामनि गेजेराव जानाय नैबे थामथि बुहुम रेकर्ड जायाखै नाथाय मिथियाखै नाथाय दिनै आं बेखौ जति प्राइम मिनिस्टारनि गेजेरजों मिथिहोदों मानोना बे गथ'नि थाखाय नोंथांमोनखौ बिगोन आरो बिनि उनाव आरो सोर जाबावो आरो बेखौबो आं बेनिफ्राय नोंथांमोननो आरोबाव मिथिमोनो अनदागाफोर जाय दिनै जोङो लिमा नार्जारि जाय गथ'खौ जों मिथिनो मोन्दों बे गथ'नि आसिया फारसेथिं 7था आरो फारसेथिं 6था आरो आथिङाबो आरो बे गथ'आ आइसि रुमाव नाथाय डक्टरफ्राबो नाजादोंमोन गोबां बेखौ ट्राइ खालामदोंमोन नाथाय बिसोरबो बुंदों गासैबो इसोरनि आखायाव इसोरा हरबाय इसोरा लांफिनबाय बेबायदिनो मानसिया जेबो बोलो गैया गोबां नाजायो नाथाय जाय गथ'आ दिनै बे थांना थानायमोनब्ला दिनै बेबो मिथिसार जागौमोन अब्लाबो दिनै आं बे जति प्राइम मिनिस्टारनि गेजेरजों नोंथांमोना एसे मिथिदों मानि थाखाय मानोना जाय बे नखरावनो आरोबाव बे गथ'आथ' बे बुहुमनिफ्राय बावैसो सिगां रुंसारि जालांबाय 2024 मायथाइनि बे जानो हागौ बे नभेम्बराव आरो दा डिसेम्बर बोथोरा मास मोनसे जोब्बाय दा बेनिखायनो अनदागा गासै आइ आफारि बिदाफोरा नोंथांमोना आरोबाव मिथिहोनो लुबैदों मानोना टिम'थि नार्जारिनि फिसाजो आरोबाव बियो 4 बोसोर जोरनाय जाय बे गथ'नि मुंखौ जुलिता नार्जारियाबो बे टिम'थि नार्जारिनि फिसाजोमोन बेबो एखे बेनि आसिया 6था आरो आथिङाबो 6था गासै 24था जादोंमोन बे जुलिता नार्जारि मोदोमा नाथाय लोरबां गासैबो बायजोबनाय बायदि नाथाय बे गथ'आ 4 बोसोर जोरनानै नाथाय बे गथ'आबो बे बुहुमनिफ्राय रुंसारि जालांबाय अनदागा आइ आफारि बिदा फंबायफोर नोंथांमोना मिथिदों आरो खोनानो मोनगासिनो दङ मानोना जोंनि बे भारत हादरनि गेजेराव बे आसि जाय आसिया जानो हागौ 6था जानाय आरो बे जुलिता आरो बेजों लोगोसे लिमा बे बिब' बिनानाव जाय जुलिताया 4 बोसोर जोरनानै बे बुहुमनिफ्राय रुंसारि जालांबाय आरो बेनि उनावनो बे नखरावनो टिम'थि नार्जारिनि आंगो बिहिनि गोरबोआवनो बे लिमा नार्जारिया जोनोम जादोंमोन आरो बे बिमानि गोरबोनिफ्राय बे बिमानि गोरबोनिफ्राय बे आसिया बिनो 6था आरो फारसेथिं 7था बेबायदिनो देवेन्द्र भाइयाबो बिमानि गोरबोनिफ्रायनो बिनि आखाइनि आसिया आरो आथिंनि आसिंफ्रा गासैबो 7था बे बिमानि गोरबोनिफ्राय फैखानाय बे गासैखौबो इसोरासो
इसोरनि आखायावसो मानसिया बेखौ बानायनो हाया दा बेनिखायनो अनजायग्रा गासै आइ आफानि बिदा-फंबाय बे ज्योति प्रेमनि थोखौ नायग्रा अनसायग्रा नोंथांमोननि सायाव आंनि गोरबोनि नैबे गोदान बोसोराव जे बाथ्राखौ नोंथांमोना सोमोनांथाव बाथ्राखौ खोनानो मोन्दों अननानै जोंनि अनजायग्रा लिमा नार्जारि आरो जनिता नार्जारिनि थाखाय नोंथांमोना गाव गावनि आर'जखौ लाफा जाहाथे बे गथ' सानैनि जिउआव आफा इसोरनि सिगाङाव इसोरजों लोगोसे आरफफोरजों लोगोसे गोथारफोरजों लोगोसे थानानै बिसोरबो जोंनि थाखाय आर'ज खालामनो होयो बिसोरनि जिउआ माने इसोरा हरबाय इसोरा लांफिनबाय आरो दिनै अनजायग्रा जोंनि थिमथि नार्जारि बिनि आंगो बिहि आरो बिनि नख'र गासैनि थाखाय जों बयबो आर'ज लाफा जाहाथे अनजायग्रा बे दुखुथिया नख'राव जाय बे सोमोनांथावा इसोरनि हरनाय बे गथ' सानैखौ जेरै आसिया फारसेथिं सयथा आरो फारसेथिं सातथा बेफोरबायदि जोनोम जानाय बे नख'राव फैदोंमोन आरो इसोरानो हरबाय इसोरा लांफिनबाय बे थिमथि नार्जारि दुखुथिया नख'रनि थाखाय नोंथांमोना गाव गावनि बिनायजों गाव गावनि फोथायनायजों गाव गावनि इसोराव बिनानै बे नख'राव इसोरनि बोरा अरायसम गोग्लैनाय बायदि इसोरनि बोरा बे नख'र थाफ्लायबाय थानाय बायदि बेनिखायनो जोङो दिनै बे माखासे सोमोनांथाव जाथायफोरखौ मिथिनानै नोंथांमोना गिनाङा एबा सोमोनांनांगौ बे नङा नाथाय जों बिनि थाखायसो आं नैबे ज्योति प्रेमनि गेजेरजों नैबे रादाबखौ लाबोदों आरो बे मेसेजखौ लाबोदों बेनिखायनो खेबसेबाव आंनि गोरबोनि अननाय सिबिनायखौ बावहरनानै थिमथि नार्जारि नख'र आरो बे लिमा नार्जारि जनिता नार्जारि रुंसारि जानायनि थाखाय बिनानै खावलायनानै खेबसेबाव आंनि गोरबोनि अननायखौ नोंथांमोना बावहरनानै बाहाय फोजोबबाय गोजोन्थों जिसुआ बाख्नाय जाथों।